गिनाङा नोंखौ बुवा रावबो बुखाया जेबो गिनो नाङा नोंखौ बुवाबो मुङाबो दा ओंखाम मोनजागोन गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' बे समाव आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर भिडिअखौ दाननानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांसै बे समावहाय लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ बै आंनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै लोगोसे इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ बा दानि भिडिअ मानि थाखाय जागोन थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय खैला मैला औगुरिनि होननानै बुंनाय सासे आइजोआहाय गथ' सानै लानानै आलाय सिलाय जानानै दङ होननानै नोंथांमोननि सेरावहाय बे इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' बै आइजोआहाय मानि कारनावहाय दिनै आलाय सिलाय न'खरखौ गोमानानै बेबायदि हरनि समावहाय आलाय सिलाय जानांदों नोंथांमोना अलरेडि भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरो नोंथांमोना जुदि बिथांखौ सिनायोब्ला सोरबाफोर गामिनि बा न'खरनि बाहाय बाहागि जानायफोरा अननानै नोंथांमोना बिथांखौ हेफाजाब होयो जेन आं आसा खालामो आरोना लोगोफोर जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि आलाय सिलाय जानाया दासिमबो जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर मानि कारनाव बेफोरबायदि आलाय सिलाय जायो ना साननो हाया बुंनो हाया बा न'खरनि नांलाय खमलायफोरावसो बेफोरबायदि जाथाया जायो नामा होननानै आं सानलायलाङो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांगोरो अब्लासो जोबजासिम जुदि नायोब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला मा जायगा नोंसिनि नानि नङा नोंसिनि नानि मुंखौ ओरै ना ओरै उगुरियाव फुङावनो ओंखारबोदों दा फुङावनो आयै बाबानो सिन्दालबो गैया बाबाने मिथिया खाख्रेबनो नाम गोदानखौ मिथिया नानि नाम गोदानखौ खाख्रेब लिर दे गोदाव सोराव बिबा मय दंहैयो सोरबा बेखौ सिनायो ना नै उगुरिनि होनदों आलाय सिलाय फिसा सानै लानानै फैदोंमोन फिसाखौ गारबायमोन बेखौनो जों सोंदों नै सोरबा न'खरनि मानसि सिनाया लांफैनो थाखायहाय बेखौ आं हगारनाय जादों बेखायनो बयबो सोरबा नायदोंब्ला सिनायनो हागोन नै सोरबा गाव गावनि गामिखौ नानि दङ नै जा मोजांनो आरो गथ' सासे दंबावो गारनानै फैबायमोन जायगाया दा दंफैयो जाहैबाय खैला मैलानि साहा बान्दुगुरि होननाय फरेस्ट अफिस गुदियावहाय ओंखामबो मोनजायाखै दहाय फुङाव थायबोदोंनो नानिया गाबगासिनो नै अन्थाव बाथावनो सोरबा सिनायला खोन्थाहरदो उगुरिनि होनदों मानसिया बारा रायलायि साइज नुदों दा गामिनि लामायावहाय सासे गोलै नैबे नानिनो दैसिन दंबावो बिनि गोलैसिङाव गारनानै सामोखां खारबायमोन बे फिसा फिसौखौ लानानैहाय दायो जों होसोबोनानै मानसियाखौ लाखिफिननानैहाय दा न'आव लांफिन नायदों ओंखामबो मोनजाखैनो ओमफ्राय खारनोल' नायदों मानसिया सोरबा गामिनि सिनायोब्ला खोन्थाहरदो आबै दंना गैया नानि आबै गैया गोलैखौ गारबोबायमोन दा गोलै गारलांनानैहाय बे जानो लोङो गैयाब्ला मा खालामबाय थानायमोन गोलैया ओरैनो थैनायमोन हाग्रा सेरावहायनो लामायावनो बाबु सासे दंबावो नैबे दैसिम सोरबा सिनायोला अननानै खोन्थाहरसाय दानो हायोला दानो लांफैनो हायोब्ला थिग जागौमोन आरो ओंखामबो मोनजायाखैनो दा लाथिंनाय दा थाबायबोदों सानसे जाबायनो माला फैया नोजोर होङाला ब्लड फैफिनखागोन इयो थाखाया माबा ओंखाम सिनायगोन माना हैदो थांनो नाङा दे जेरावबो दे थोहोजों थाहैथ'दो थांफिनदो हजों थांथ'वालाबो ओंखाम जाहैदो दे थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जोंनि बर' बिमाफोरा बर' आइजोफोराल' नङा गोबां मानसिफ्रानो आलाय सिलाय जोंनि बर' समाजाव दासिमबो मानो थाखाय सोलिगासिनो थायो आरो जाफ्लेबाय थायो सम सम नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजि मोनो ना मोना आं जेबो मोनथिलिया जानो हागौ नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि गोनां सुबुं दङ नोंथांमोना साननो हानाय दङ मानि थाखाय जों दिनैनि दिनावहाय जोंनि बर' सुबुंफोरा बेफोरबायदि आलाय सिलाय सोरजोंबा इनाय अनागारि खालामजानाय बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो निस्सय
निस्सय नोंथांमोना मिथिखायो बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनांगौ होननानै सानाखिसै आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोनायावहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे गाज्रि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आरो बे आइजोखौ नोंथांमोना जुदि हेफाजाब होनो होननानै सानदोंब्ला बे भिडिअखौ हाजासिम शेयार खालाम जाहाथे बिथांमोननि न'खरनि बाय बाहागिजों लोगोसे गामिनि सुबुंफोराहाय नुनानै बिथांखौ हेफाजाब होयो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय